दिनै गोजोन फुंबिलि समाव आंनि आंगोनिबो आंगो आदै मादै आदा आब' आरो फंबाय बिनानावमोन गासैखौबो आंनि कुन्जा बर' इउटुब चेनेलावहाय गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो आं नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनैहाय आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम होथ'नानै आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ खोनासंगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना अननानै आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ खोनासंलांदो। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय सम। आरो आंनि खन्थाइ आवरायनायावहाय गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। बिब्दिब्ला फैदो लोगोफोर, गोबाव खालामालासिनो आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ नोंथांमोननि सेराव आवरायलांदोनि। सम बे सम नेना थाया रावखौबो बे सम घड़ी काटाजों खारफागासिनो दं बे सम। नाथाय आं फागुननि जावलिया बारजों एकथिं जानाय मासे जुब्रिया दाउथु गोसो बादियै बे समजों खारफानो गोहो गैया। दङमोन आंहाबो मिजिं थांखि, नाथाय समनि फाखनाव आन्दायलांबाय। माब्लाबाबो फैफिननाय नङा बे सम आंनि जिउआव। आंनि खन्थाइया बेनो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। नोंथांमोना कुन्जा बर' इउटुब चेनेलावहाय खन्थाइ आवरायनो हरनो गोसो दङब्ला हरनो हागोन वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों। वाट्सएप नाम्बारखौ आङो होनानै होगोन, नोंथांमोना हरबानो जाबाय। आंनि खन्थाइ आवरायनाय आयदाखौहाय दिनै बेखिनियावनो दोनथ'फैनाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।